मोनसे दुखुनांथाव खौरां कमलाबारि गामिनि रबिना बर'आ गोब्राब बेरामजों दासान्दि भुगिनानै दं। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कमलाबारि गामिनि सबिन बर' आरो चित्रा बर'नि आंगो फिसाजो मुङा रबिना बर'। सालबारि फरायसालिमानि बारग' फरायसा रबिना बर'आ थांनाय 6 दाननिफ्रायनो गोब्राब बेरामजों देहानि जेंनायाव गोग्लैदों। मिथिनाय बादिब्ला रबिना बर'आ किडनि आरो लिभारनि गोब्राब बेरामजों दासान्दि जुजिगासिनो दं। नखरनि बिमा बिफा हाजासे हा-हु रां रुफा गारनानै रबिना बर'खौ बेमारनिफ्राय मोजाङाव लाबोफिननो फाहामसालियाव थिसननाय जादोंब्लाबो नाथाय दासिमबो मोजां हालोदाव फैयाखै। बेराफारसेथिं गोरिब नखरनि हालोदजों रांखान्थियाव मोगा-मोगि जानांनाय बिमा बिफाया गावनि फिसाजोखौ मोजाङाव लाबोनो थांनायाव नखर सामलायनायनि फारसेबो गोबां जेंनायाव गोग्लैदों। दासान्दि रबिना बर'खौ गुवाहाटी जेएनआरसि देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं आरो बिनि थाखायनो दिनै सालबारि फरायसालिमानि फरायसा आफाद आरो फरायसाफ्रा जयै सालबारि बाजारनि गासै दखानफ्राव गोरिब नखरखौ हेफाजाब होनो थाखाय अनसुंथाइ बिदों। लोगोसेनो सालबारि फरायसालिमानि फरायसाफ्रा नखरनि जानानै खौरांनि गेजेरजों बेरामि रबिना बर'नि सावगारिखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि व्हाट्सएपआव दैथायहरदोंब्लाबो मोजां फिननाय गैया। जेरैबो राहा गोथे जानाय नखरखौ बयबो हेफाजाब होनो थाखाय गोसो अनफावरि सुबुंफोरखौ रांखावरि मदद खालामनो गुरैयै खावलायहरदों। बेनिखायनो जायफोर गोसो अनफावरि सुबुंफ्रा मदद हरगोन गोसो दंब्ला नैबे एकाउन्ट नाम्बार 3874857227 IFC SBIN 00185557 आव हरनो हागोन नङाब्ला थोंजों नखरजों फोनांजाब खालामनो हागोन होननानै खावलायहरदों। रबिना बर' बिथाङा जोंनि सालबारि फरायसालिमानि बारग' फरायसा। बिथाङा दायो किडनिनि प्रब्लेम जाना दं। बिथाङा दायो गुवाहाटी जेएनआरसि हस्पिटालाव एडमिट जाना दं। बिथांनि नखरा जोबोद गोरिब आरो बिनि थाखाय जोङो सालबारि फरायसालिमानिफ्राय जि हायो डनेसन खालामनानै बिथांनि नखराव होदों। बिथाङा किडनि डाउन जादों आरो लिभारनिबो प्रब्लेम। दायो जोङो सालबारि फरायसालिमानि स्टुडेन्ट इउनियन आरो फरायसाफोरखौ लाफानानै जोङो सालबारि बाजाराव जोङो दखान कालेक्सन खालामबाय दं। जाय जि हरो बेखिनियानो। मा नाम अबेनि होनदों? मा नाम? बिथाङा कमलाबारिनि रबिना बर'। बिफानि मुङा सबिन बर' आरो बिमानि मुङा चित्रा बर'। बेसे इयार फरायो? बियो जोंनि सालबारि फरायसालिमानि बारग' फरायसा। थांनाय बोसोरावसो ग्रेजुवेसन जालांनाय। दायो बिटिसि सरकारखौ बेखौनो खावलायहरनो सानोदि जोङो प्रमद बर' सारनो जोङो वाट्सएपनि गेजेरजों जि बिथांनि जानाय फट' बेमारिनि फट' बेबायदिखौ हरदो वाट्सएपआव। बिथाङा दासिमबो मेसेजखौनो सिन खालामनाय जायाखै। जेन बे मेसेजखौ थाबनो सिन खालामनानै बिथांनि नखरखौ हेफाजाब होगोनखौ जोङो मिजिंथिबाय। ओरैनो बेसे गोबाव जाखो जानाया बेमारा? बेमार जानाया नखरनिफ्राय खोनानाय हिसाबै 6 दानसोआनो जाबाय होननानै खोनादों। दा नखराव हेफाजाब होनो थाखाय नोंथांमोना थांगासिनो दं? औ, नखरा जोबोद गोरिब। खोनानाय मथेथ' हा हु फानजोब्बायानो। नखराव बिसा रावबो हौवासा गैया। बिफा बिमा आरो गाव बेमारि जानाय आरो बिनि बिनानाव खासे दं। साब्रै गासै बिथांनि नखरा बेखिनियानो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों। ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।